खिथाबोआखै आरो टाउनावसो थांनो नागिरदों लोगोफोर एसे गोजानाव लाना हो दानि र' बिराद गोबाव जाबाय स्कुटि सालायिया गिबि सालायदों दा हिनजावफोरा गोरों ना गोरों हौवाफोरा बेसे मोजां गाखोनानै थांनो हादों लोगोफोर दानि र' थांबाय दानि खख्ला ना मा होनोमोन बारनोसै खख्ला ना हुरख्ला नै थांबाय मालाय नै मैखुन बेरनो हागौ बाबुनि ओंखाम दौनायाव जिगाब लांफैनाया बोरमा अमा सावनो देनां बार्डेआव आरो खावफैलायनांगोन इसर बेजों मोसादो आंखौ मेमब्रांब्रां नुदोंना ओंखायनो आं नुजाथ'नाय जानाय नंला लोगोफोर अबे बैनो फिसा फिसाथारसो अबेथो बाबायालाय अबे गारि गिदिर हा लेवार दंदां लां गावसो जाहैबाय थायोना लेवार दं खोमालै है आं बिदि हाग्राबाथाय एकदम बारा मा अखा थालायनांगौ नामा लेवार थानोनो दाबायदि दैज्लाङाव मानसि मोदोमबानो बे बुस्थुखौ आं नुबाथाय थानोनो हाया लाजि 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 बिराद मोजां मोनो गोदोनिफ्रायनो गेलेनो आं बिदि हाग्राबाथाय एलार्जि जानाय मोनो हाग्रा गोजा नै हासिब बिफांखैसो देखायनि र' हासिब जायो आरो लोगोफोर बिराद मोजां फोराननानै लानांगौ मेसेङावहाय आजिखालि नारेंखलनि हासिबबो बायनो हाला बिराद दाम गोसा जाबाय बिफांबो गैजाया नालाय नै बियो मा होनो सोरनिथिं इखौ मा होनो मा बिफां होनो मा बिफां होनो इखौ दंफां राखेब ना मा होनो दंफां राखेबा बै एमाव देनायाव होग्राखौसो होनो दंफां राखेबा बैखौसो होनोना मा होनो लोगोफोर जोंबो मिथिया आरो मोजां रोखोमै नै बेनो सोरनिथिं मा होनो कमेन्टआव खिथाहरबानो जाबाय आंनो दे नारेंखलनि हासिब बायनोबो माबा मा होनो मुथासेयावनो 70 थाखा 80 थाखानो नानि मोननिसिमथ' जोंनियाव 50 थाखायाव मोनो मोननायालाय गामि नालाय ओमफ्राय टाउनावथ' मोनखाया बिदि जोङो दा बेखौनो लांनानै फोराननानै बानायनोसै आरो गोजां बोथोराव हाद्रि मेसेङाव हाद्रिसिमनो मोजां जायो लोगोफोर दै मुथानैफोरबानो जागोन दे आंखौ मावजिया मेमब्रांब्रां नुदों नुवाखैहाय ना लोगोफोर दौहैयाखै नालाय देलायाखै फिसा फिसाथारना अबेबा मुथानैफोरबानो जागोन नै दानगासिनो फिसालाखौ गारनानै फैलायबाय बारिथिं लांखोमाबाय बाबाया बिब'आ आं फैफाग्राल'सो गियोनो इयो बारियाव हारसिं ओमफ्राय आंखौ लाबोफादों बिराद बेस्थ' लोगोफोर दा माने एकदम मा होनो टाइमखौनो होनो हायाखै आरो आं लाइक कमेन्ट होनोबा टाइमखौनो होनो हाया जादों ओइनि बाबाया बिराद आं मुथासे बिना लांदोंमोन ना आब'नाव ओमफ्राय बिराद अखा हाबाय थानायाव दे जाम्बाखौ इयाव दोनफैदोंमोन अमा जोंहानि अमानि नामा जाम्बा आरो लोगोफोर ओमफ्राय अमाखौ माबायाव दोनफैदोंमोन ना गलियाव बेयाव माबोरै गोलैना थानायबा बारजोंसो गोलैनाय ना मानाय ओमफ्राय अमाया अरफायजोबदो सिबनो मोनाखै आं देखायना एसे मोजां रोखोमै बिफांखौ गोजौ खालामनानै नै जंगली हे जंगली टार्जाननिसो सिखाया नुदो जाना बेदर गोदाग्राया डेन्जारखा ग्रिन दे होननाय गोदोबा जि माबा बानायसोयोमोन फैलानि मेन्देलानि माबाफोरखौ कमेडि सिनफोरखौ बानायसोगारोमोन ओमफ्राय दा लाजिग्रा जाबायलै इयो मानोबा मानसिया बानायनो होनबा बानायला दानिया बानायग्रा मुजि आं माबा मोनसे टारगेट दं आंजों लोगो जाफा होनबाय थायो आङो ओमफ्राय लोगो जाफाथारा इयो दिंखियाया दा जाजायैखाय बिराद मोजां जानानै दं लावज्रेद लावज्रेदनो
दिंखियाखौ बर'फोरा भाद्र मासाव जाया आंगा। जिबौनि बिसाबो नामा होनना बुङो, मा फोथायनाय दंमोन। भाद्र मासाव जिबौफोरा दिंखिया सिङाव हाबना थायो जाहैबाय। ओमफ्राय जिबौनि बिस माखाया सर माबा भेनिटि बेग ओमफ्राय जाबाय गस्लायनाय ग्रिन कालारनि थाजों ओमफ्राय जिबौनि बिसा दिंखियाव हाबना थायो होननानै ओंखायनो जाया बर'फोरा। लाजि र' आंखौ ने र' अबे थै नंखायनो नोंगौ। मैखुन हे लायगोन दा बाबा जोंखौ नुबाथाय। लाजि फामुआव एसे बेरायलांसै। गोदो जोंहानि न'आ बेयावसोमोन ना? न'आ बेयावसोमोन लोगोफोर। इयाव नङा अबेथिं? दैमा खुरजानानै खारजोबदो बिथांमोना। आयौलै गैला आंखौ बुस्रावजोब्बाय थैगोनहाय। इसर ओमफ्राय नों बिदि बारना थांसै नामा? गेजेराव होगोनब्रा नोंनि मालाय इसर जंगलि बायदि नुखादोंहाय। माबा मोनसे एम्फौ मानफैनांगौ गैलालै आं। गैया खोमा दे एम्फौ साफाथारसों बिलाइआलाय। जानो नार हा गैला खोमा। बोखारबायना सटखौ बोखारबायना। नै बेयाव कारेन्ट दै लोगोफोर नै थार फिसा फिसा नुदों दा माबा मैदेर फैयोना उदपातथार मैदेरा। ओइथिंजाय दैमा दं मालाबा बिराद मोजां देखायगोन आं। ओमफ्राय नों सालायगोन ना आं सालायगोन? आंनिया नुदों गोजाम जाबाय आंनिया।